Hello guys, teman-teman saफ्रोमखौबो आंनि बे रेडिमारि YouTube चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। आं दिनैहाय मैगं खानो नागिरदों दायो जानो थाखाय बेखौनो आं नोंथांमोननिसिम शेयार खालामनो साननानै भिडिअ लानाय जाबाय। नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा अन्नानै लाइक, शेयार, सब्सक्राइब खालामनानै होबानो जाबाय। मा होनगोन आं नोंथांमोननो देखायलांनोसै आंनि मैगं खानायखौ नोंथांमोना नायबाय था। बुहुद गोबाव जाबायमोन ना मा होनगोन भिडिअ लाबोयैया बुंनोनो रोङा जाबाय। नै जाहानि मैगं बारिया बोरैबा सान्दुंखाय बोरैबा नुदों मा होनगोन रानस्राव नुदों र' आं देखायलांनो नोंथांमोन। नै जाहानि मैगं बारिया सेन्देलबो गानाखै आंनि इयावसो खागोन इयाव दोनबाय नै बेखौ दाखालि फार्स्ट खाखांनाय जाखांबाय नालाय बेखौ मा होनो फुबाय ओमफ्राय दायो गोदान फुलि गायफिनबाय ने आंनि मैगं बारि केमेरा हमनानै होग्राबो गैया हारसिंनो हमनांगोन हारसिंनो खानांगोन माथो उपाय नङा होमबा। नै बेखौ मा होनोथाय आदैला हरनाय आंनो गायथों होननानै हरनायनि आं खाजेननोसै नोंथांमोना नायलांबाय था ना मा होनो इदिखौ मोनसे खागोन। फसुस्रांसैलां नै जि फ्रेश खा नै जेबो दावाइ गैयि गांथाम जाजेनबाय बियो गोदान गायनायसो बेखौ खाथ'वा बियो लाइ थुबग्राया बेखौबो खानोसै ओरैनोलाय फांसेसो जायो थेवबाबो बिलाइ गांखं खानोसै ब्लेडसो लानांगौमोन आं हानो थाखाय खाला दुइटानै खाबाय मोननै खाबाय इयावबो फिसा गोरलै गायदेरलांहांदोंसै मानो होनबोला बे थैखासिगोन ना टाइम जाबाय बेनि थाखायनो नै बहुद गोबाव जाबायमोन भिडिअ बनायैया दिनैसो बनायफिननो गोसो जानानै आंखौ मैगं खानो थिनदोंमोन ना न'निया बेखायनो आङो नोंथांमोननो देखायथ'है मैगं खाथ'खै नोंथांमोननो देखायनो होननानै सानबाय बेखायनो आं भिडिअ लाबोबाय आरो माबानाय मेगनाव हाबलायदों मैला दाखोर दंमोन ना सान्दुं दं सान्दुं मानसि हमग्रा गैयाबा बिराद प्रब्लेमलै दिगदार जासै नै बेसेबां खाखांबाय आं आरो दायो मा होनगोन खाना लानोसै नोंथांमोना नायलांबाय था आंनि भिडिअखौ जोबजासिम बिराद सान्दुं आयु बिराद सान्दुं लाफाबो दोङो जोंहा देखायनांगौ नै लाफाया दाखालि मा होनगोन खोननै जाबाय बेखौ खोननै नै बे जग्रबाव लाफा फोदों ओमफ्राय नै बेयावबो फोदोंमोन नाथाय मा होनगोन बियो मानोबा मोजां जायासैलै बियो बोरैबा जाबाय ओंखायनो बेवहाय नै गेजेर लाइ गायस्लायनानै होबाय नै जा लाइ फुलिया दायो सान्दुंखाय बोरैबा जादों मा होनगोन नै बेफोरबो सबबो
नै फानलु फेरेंबो बेरहां नैबे फुल मोनदों बिफांनिया फुल मोननाय आं फोनानै होनाय मा फुल मिथिया बिब'आ बेगरखौ अनलाइन खालामनायथ' आं फोनानै होबाय बिब'आलाय फोखायाना आंसो फोनाङो बिराद सान्दुं दासो साया मोनबाय एसे बेखौ मा होनगोन अमा बेदरजों जानांगौ नैबेखौ गोथाव जायोनो जाहा जानायाखै आदैयासो फुनानै हरनाय न'आव जाहैथांनानै फुना हरनायमोन नाथाय आं गायबायसै लामद्राय खाला गेजेर गेजेर हाबनांसिगोन जि प्रब्लेम जाखादों आयौ हमग्रा गैया हारसिंनो हमनांगौ हारसिंनो नै बिसां खाखांबाय आं बिसां खाखांबाय नै बिसां खाखांबाय आरो माहाय नांबावगौ आं सङा मैगंखौ बिब' संगोन थ' आंखौ होनबाय जे नों मैगंल' खाना होदो ओमफ्राय आं संसै होननानै ओमफ्राय आं दायो मैगं खाबाय बिनि थाखायनो भिडिअ बनायथ'हैनो आङो दख'ना गाननाय जाबाय नोंथांमोना आंनि दख'ना गाननायखौ बोरै नुदों खोन्थाहर जाहानि मैगं बागानानै बेसांखिनि जायगायावनो मा होनगोन फोनायखाय मोनजाबाय जाहा बेखौ सब गायस्लायनांगोन नै गोरलै जि मोजां जादों नाथाय जाहा जायगा गैला सोरनोबा नांगौबा लांफैनो हागोन नोंथांमोना गायनो गोसोबा जाहानि लाइखौ नै आं मैगं खाखांबाय बेसां खाबाय मानो होनबोला जाहा साब्रैल'सो नालाय मा होनगोन बुरजाबो जानाय जाखाया बिनि थाखायनो भिडिअ बनायथारिखाय मा होनगोन खोथायानो ओंखाराखै मा बुंगोन मा थागोन जासो थ' आंनि बे भिडिअआ दिनैनिया बेसेनोसै नोंथांमोना मोजां मोनबायब्ला अननानै लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय थ' टाटा बाय बाय